गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो रंजालि आफाद बिसुमुरि बिथांमोननिसिम आङो दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोबोद साबायखर जासिदों। बिथांमोना जे इनिशिएटिभ लानानै हाबाफारि लानानै बिसुमुरि ओनसोलाव दिनै बद्रमपुराव 8 साननि थाखाय हारिमु मावबादा बावहाय मोसानायजों लोगोसे दामनाय देनाय आरो मुसुरनाय गुबुन आयदाफारि बाहाय जिहेतु लानानै दिनै हारिमु मावबादाखौ दिनै बेखेवबाय। दा बिथांमोननि जे दैदेननाय इनिशिएटिभआवहाय फैबाय थानाय समाव बे ओनसोलनिफ्राय गोबां मोजां जोंनि मोसाखावरिजों लोगोसे दामनाय देनाय बिथिङाव बर' हारिमुखौ गोजौ फारसे लानानै थांनायनि जे रेसपन्सिबिलिटि दायथ' लानानै जिहेतु दिनै बेखौ दावगालांगोन जोंहा फोथायनाय दं। दा बे हिसाबै दिनै बर' हारिनि जे हारिमु मोसानाय जे दावस्रि देलायानो जा बागुरुम्बायानो जा बेयो जोबोद मोनसे समायना मोसानाय, बेखौ दिनै मुलुगनि बयबो मिथिगौ। दा मुलुग दरबाराव बा मुलुगाव दिनै इन्टारनेसनेल लेभेलाव दिनै जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे दोनबाय थानाय बा बेखौ गुबुन हारिनि मेगनाव दिनै दोनबाय थानांगौबा जों बयबो दिनै दायथ' लालायनानै बेबायदि मोनसे आफाद बा गेटनि गेजेरजों बा खुंफुं आफादनि गेजेरजों जों बेबायदि हारिमु मावबादानि गेजेरजों जोंनि जे मोसानाय बेखौ जोङो दैदेनलांबाय थानांगोन आरो दिन्थिलांबाय थानांगोन। दिनै जों नुदों जोंनि लाइमोनफोरा मोसानायनि फारसे बा गुबुन बिथिंनि फारसे बयबो दावगाबोदों। दा बे दावगाबोनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरनि जिहेतु दिनैनि थारिखआव गावखौ सासे मोसाखावरि बा गुबुन बिथिङाव दामनाय देनायनि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो गोनाय दिनै बियो जोबोद बाख्नायथाव। दिनै जों नुदों जोंनि क'क्राझारावहाय गोबां माने सहराव बायदि माने जोंनि बायह्रानिफ्राय लाइमोनफोर थाफैयो। दा बै लाइमोनफोरा दिनैहाय दामनाय देनायजों लोगोसे गुबुन गेलेनाय बिथिङावबो दिनै बिथांमोना दावगाबोदों। जिहेतु दिनै हारिमु मावबादानि गेजेरजों जिहेतु बे ओनसोलनि गासैबो जोंनि उन्दै गेदेर लाइमोनफ्रा दिनै बेवहाय बाहागो लागोन। बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि हारिमुखौ बिथांमोनहा दिनै गोजौ फारसे लानानै थांनाय बा हारिमुखौ गोथाङै दोनबाय थानाय बिथांमोनाबो दिनै एसेब्लाबो दिनै बिथांमोना बिबानखौ लागोन जोंहा फोथायनाय दङ। दा दिनैनि थारिखआवहाय जिहेतु हारिमुवा मोनसे हारिनि सिनायथि हिसाबै जोङो दिनै मोनसे हारिखौ सिनायथि होनो थाखाय जोंनो मोनसे मोसानायनि बा गुबुन बिथिंनि दिनै जोंनो नांगौ। दा बे हिसाबै दिनै जिहेतु बिथांमोना दिनै जेबारि हाबाफारिखौ लानानै इनिशिएटिभखौ लानानै दिनै हारिमु मावबादाखौ बेखेवबाय। दा फैबाय थानाय समाव जोङो लुगैयो हास्थायो बे ओनसोलनि गासैबो बा बर' हारिनि गामि ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोनफोरजों लोगोसे जिहेतु दिनै गोथाङै थाबाय थानाय जोंनि बर' सुबुंफोरा बा बागुरुम्बाखौ बयबो मोसानो रोंनाय, खाम सिफुंखौ बयबो दामनो हानाय बा बयबो सुनो रोंनाय बे हाबाफारिखौ जिहेतु जोंनि ओनसोलनि गासैबो बर' मानसिफ्रा बेखौ सानसे समाव रोंहैजोबगोन। गुबुन जौगा हारिनि दिनै असमिया बा बेंगलिफ्रा दिनै बयबो जिहेतु बिथांमोना गावसिनि कालसारखौ दिनै गोजौ फारसे लानानै थांबाय। बयबो दिनै बिथांमोननि जाथिया हारिया दिनै गावसिनि कालसारजों दिनै बिथांमोना बोजबनानै गोजौ फारसे लानानै थांबाय। बयबो दिनै बिथांमोननि जाथिया हारिया दिनै गावसिनि कालसारजों दिनै बिथांमोना बोजबनानै गोजौ फारसे लानानै थांबाय। जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि जेनेरेसनाबो जोंनि हारिमुखौ लानानै थांनायाव बर' हारिमुखौ गोजौ फारसे दिन्थिनायाव बिथांमोनहाबो खामानि मावगोन जोंहा फोथायनाय दङ।